मुङावल'सो बिटिसि मोनदों जोङो जेबो गैया घन्टा बर' हारिया गावबागाव पार्सनेल लाबा लाबनि थाखायसो लिडारफोरा गासिबो गावनि न'खरखौल'सो नायो गावनि परियालखौल'सो नायो गावनि बंस'खौल'सो नायो गाव बेसेबां खर' फैसा खामायनो हागोन बेखौल'सो नायो बर' मानसिफोरखौ गुबुन हारिनि मानसिफोराबो फाव फान्दायनानै बुथारो आरो बर'फोराबो गावसोरनि मानसिफोरखौनो गावथारहोयो बिदिब्ला मा घन्टाजोंनो बर'नि लिडार नांगौ जोबोर बाख्नायो साबायखर होयो आङो बर'नि लिडारफोरखौ गावनि हारिनि बर' फिसाफोरखौबा गावथारहोनो हायो नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरखौबा जेबो एक्सन लानो हाया जोबोद बाख्नायो साबायखर होयो आङो बर'नि लिडारफोरखौ गावनि हारिनि गेजेरावनो धोरोमखौ लानानै गुलाय गुजाय लाबोयो जोबोर बाख्नायो साबायखर होयो आङो बर'नि लिडारफोरखौ गादिनि थाखायनो बर' हारिया खैफोदाव गोग्लैयोब्लाबो चुपचाप सिरि सिरि थाबाय थाग्राखाय इलेक्शननि सिगां गोदै मोजां राव बुंनानै हारिनि थाखाय खामानि मावगोन जानो गैयैफोरखौ हेफाजाब होगोन होननानै गोदै बुंनानै इलेक्शननि सिगां देरहाखांनायनि उनाव गावनि पार्सनेल न'खर परियाल बंश जौगानायनि थाखायल' सानग्रा लिडारफोरखौ जोबोर बाख्नायो आङो जोबोर साबायखर होयो आं बेफोरबायदि लिडारफोरखौ बर'नि लिडारफोरखौ बर' मानसिफोरखौ गुबुन हारिनि मानसिफोराबो फाव फान्दायनानै बुथारो आरो बर'फोराबो गावसोरनि मानसिफोरखौनो गावथारहोयो बिदिब्ला मा घन्टाजोंनो बर'नि लिडार नांगौ जों गुबुनजोंबो फाव फान्दायनानै बुथारजाबाय थानांगौ आरो गावसोरनि मानसिजोंबो जों बुथारजाबाय थानांगौ मा घन्टा बर'नि लिडार नांगौ बिदिब्ला जोंनो जेबो प्रटेक्शनानो गैयाब्ला बर'नि फिसाफोरा जेबो रैखाथियानो गैयाब्ला बर'नि फिसाफोरा मानो लिडार नांगौ जोंनो बिदिब्ला गुबुन हारिफोरनि गुबुन जातिनि भट मोननाय नङा होननानै बर' हारिया खैफोदाव गोलैयोब्लाबो बर'नि फिसाफोरा खैफोदाव गोलैयोब्लाबो चुपचाप सिरि सिरि थाबाय थाग्रा बर'नि लिडारफोर साब्बास बर'नि लिडारफोर नोंसोरखौ गोबां बाख्नायो साबायखर होयो आङो वाव साब्बास थांनाय बाराव बिगुर गोसोमफोरा फरेस्ट रेन्ज अफिसखौ सावग्लुंबाय बुख्रुबबाय सिलाय सेख'नानै लानानै खारबाय मा घन्टा खालामनो हाखोलै बर'नि लिडारफोरा बिसोरनि बेरेखायै एक्सन लानो हाबाय गावथारनायखौथ' बादो फंसेबो लावथि चार्जबो होनो हायासै बै बर'नि लिडारफोरा गुबुन हारिनि मानसिफोरखौबोला दाय मावब्लाबो एक्सन लानो हाया गिख'गोन जा खिन्थु बर' मानसिया सोरबाफोर दाय एसे एनै खालामोब्ला बिराद एक्सन लागोन बिसोरो गावबाथाय एक्सन लागोन गोख्रै एक्सन लागोन जेलाव हरगोन बुथारगोन बुहोगोन बुग्लिगोन जोंनि बर' गावबा बिसोर थाब गोख्रै एक्सन लायो नाथाय गुबुन हारिया सोरबाफोर दाय मावोब्ला बर' हारिनि बेरेखायै मावोब्ला बर' मानसिनि बेरेखायै मावोब्ला चुपचाप सिरि खानाफोरबायदि बबाफोरबायदि सिरि थालायबाय थायो ओरैबायदि मतलबि माने गादिखौ गोमाजानो गिनानै गुबुन हारिनि भट मोननाय नङा जे गुबुन जातिनि भट मोननाय नङा बर' हारिया घन्टा मा जालाङो थैलाङो जोबलाङो बेनि माबायानो गैया माने सिन्थायानो गैया बर'खौ जेरैबाबो थगायला थगायसि खालामनानैबाबो फैसा एसे एनै होनानैब्लाबो जों देरहागोन होननानै बेखौ साननानै थायो बिसोरनि खर'आव बेखौनो सोलियो अब्लाबो बिसोरो गुबुन हारिनि बेरेखायै गाज्रि बुङा एक्सन लाया फरेस्टारफोरजों गावलायदों बेनिखायसो गावनो गोनां जाबाय होननानै बुंबाय फरेस्टारफोरा बेथिं गावनानै बेथिं गावलांदों डेड बडिखौथ' मोनबाय नाथाय माथो गावलायग्रा बुस्थुआलाय थैनायनि सिगां मा बियो हाखर जावनानै गालांबाय ना फबना गालांबाय गावलायग्रा बुस्थुखौ थैनायनि सिगां हाखर जावनानै माबा फबनानै गालांखांनायनि उनावसो थैबाय गुलिया बिथिं हाबनानै बिथिं ओंखारदों बे गावलायग्रा बुस्थुखौ दोनखोमानो समखौनो मोनाखै बहाथो नोंसोरथ' प्रुफ होनो हायाखै गावलायदों होननाल'सो बुंदों बहाथो गावलायग्रा बुस्थुआलाय नंखाय खोथा बुंनानै लाब गैया बर'नि लिडारफोरा गावबाल'सो एक्सन लाखायो गुबुन हारिनि बेरेखायैबा घन्टा जेबो बुंनो हाया बबासो बिसोरो खानासो बिसोरो बेनिखायनो आं बाख्नायो बर'नि लिडारफोरखौ जोबोर बाख्नायो नोंसोरो बिराद बर' हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावमारो सयथिबो बर' हारिनि लिडारफोरा गासैबो एखे बेयाव BPL दावराव खालामफैनानै लाब गैया आंनि भिडिअ फैनानै गासैबो एखे मिथिबायना बर' हारिनि फिसाफोरा दाबो लिडारफोर गैयैफोरबायदि आलाय सिलायसो दंखायो खैफोद आफोद फैब्लाबो जोंनि बर' फिसाफोरखौ रैखा खालामग्रा दासिमबो लिडार ओंखाराखै जोंनियाव
गुबुन हारिया जोंनि बर' फिसाफोरखौ फाव फान्दायनानै बुथारगासिनो अब्लाबो बिसोरनि बेरेखायै बुंनो हानाय दम गोनां लिडारानो गैया। गादिया गोमागोन जे। बेनिखायनो बर' हारिया दासिमबो लिडारफोर गैयै बायदि आलाय सिलायैनो नामनि आन्थाल' जोंहा बिटिसि दं होननानै बुंनो हायो आरो जोङो। खिन्थु बर' हारिया दासिमबो मोजां लिडार गैया। मुंनि आन्थाल' जोंहा बिटिसि दोङो। लिडार थानानैबो जेबो खामानि होआखै जोंनि बर' हारिया। घन्टा बेनि सोलायै जोङो बिदिनो आलाय सिलाय बिना लिडार थाब्लाबो साबसिनसो। लिडार थाब्लाबोथ' खामानि होआखैना जोंहा। बर' हारिनि खैफोदनि समाव जेबो खामानिखौनो उदाया। जोंनि जानानै खोथाखौनो बुङा। गथ' बुथार जाबोगासिनो दङ बर' मानसिफोरा गुबुन हारिफोरजों फाव फान्दायनानै। मा एक्सन लानो हादों? जेबो एक्सन लानो हायाखै। आलाय सिलाय बिदिनो बर'फोरा थाबोगासिनो दङ बिना लिडारफोर बायदि। बेनि सोलाय बिना लिडार थानायानो साबसिन। बर' हारिया एखेसो बिमा गैयै दाउसा मावरियाफोर बायदिसो दाबो बर'फोरा। बेयो आं बुंनायल' खोथा नङा, नोंसोरबो एसे साननानै नाय। बर'नि खैफोद आफोदनि समाव गुबुन हारिया जोंनि बर' मानसिखौ बुथारोब्ला सोर लिडारा गसंदोंलै? सोर लिडारा जोंनि बर'नि जानानै मोजां खामानि मावलांदों? गाव गावनि गादिनि लाबा लाबखौसो नायदों। गावनि न'खरा बोरै जौगालांगोन, गावनि परियाल बंस'आ बोरै जौगालांगोन, मारै गरर फैसा खामायलांनो हागोन, बेखौसो सानो दानि लिडारफोरा। एखे, गासैबो एखे। आं सोरनिबा सासेनिल' मुं लानो गोसो गैया, एखे। बेनिखायनो बर' हारिया बिना लिडाराव थानायानो साबसिन। ओरैबाबो आलाय सिलाय, ओरैबाबो आलाय सिलाय। लिडार थाब्लाबो लिडार गैयैफोरबायदि, बिमा गैयै दाउसा मावरियाफोरबायदिसो दाबो बर'फोरा। मुङावल'सो बिटिसि मोनदों जोङो। जेबो गैया घन्टा बर' हारिया। गावबा गाव पार्सनेल लाबा लाबनि थाखायसो लिडारफोरा गासिबो। गावनि न'खरखौल'सो नायो, गावनि परियालखौल'सो नायो, गावनि बंस'खौल'सो नायो। गाव बेसेबां खर'र फैसा खामायनो हागोन बेखौल'सो नायो। लाब गैया रावबो लाब गैया।